साफ्रामखौबो प्रभु जिसुनि मुङै जय मासि आंनि मुङा सामुएल बसुमतारी आरो नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ गोदान मोनसे इसोरनि बोसोनाव लोगोसे बे जिउनि लामा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो आरो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रामनिसिमबो बावहरनाय थाबाय। फै अनजाग्राफोर दसे सम जोङो इसोरनि बोसोननि फारसे आवगायलांनि इसोरनि बोसोनखौहाय जोङो नायनि दाखालिनिफ्रायनो जोङो सोलोंबोगासिनो दंमोन गोथार जिउनि बागै आङो जेसेबां मिथिगौ आङो जेसेबां बुजिगौ एबा आङो जेसेबां सोलोंदों जेसेबां आङो मोनदांदों आङो बिनिफ्राय नोंथांमोन साफ्रामजोंबो आङो शेयार खालामलायबाय थादोंमोन नोंथांमोनखौ आङो थुलुंगा होदोंमोन दि गोथार जिउआ बेसेबां इम्परटेन्ट आरो बेसेबां गोनांथि दिनै जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायाव एबा जोंनि ख्रिस्टियान नखर खुंनायाव एबा दिनै जोंनि ख्रिस्टियान समाजाव जोंनि बे मण्डलिफोराव जोंनि बे गिर्जाफोराव जोंनि बे खौसेथि थाज्लायनायाव बेसेबां इम्परटेन्ट दिनैहाय जोङो बिनि बागैनो जोङो सोलोंगासिनो दंमोन आरो दिनै जोङो बिनिनो माखासे बिसयफोरखौहाय जोङो दिनै नायगोन। सिगाङावनो जोङो मोनसे बाइबेल पद नायग्रोनि रमारिनि लिरनाय 8 अध्याय 14, 15 आरो 16 पद बे मोनथामखौ जोङो नायगोन। बेयाव बेबायदि बुंदों जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजायो बिसोरो इसोरनि बिसाज्लाफोर मानोना इसोरा गोसोखौ गिनायाव खोख्लैनो गलामनि जिउखौ नोंसोरनो होआखै बे जिउआ नोंसोरखौ इसोरनि बिसाज्लाफोर खालामो आरो बे जिउनि बोलोजों जोङो इसोरखौ आबा आफा होननानै गाबज्रियो। इसोरनि जिउआ गावनो जोंनि जिउजों लोगोसे जोंखौ इसोरनि बिसाफोर होननानै साखि होयो। जोङो मोननो हाबाय दि जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजायो बिसोरखौ जाहैबाय इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंदों। स' फार्स्ट दाख्लै जोङो नायदोंमोन जाहैबाय अ इसोर होनग्रा साफ्रामबो सोरगो रायजोआव हाबनो मोना होननानै बुंदोंमोन। बिसोरो बुंगोन होनदोंमोन ना आङो भुत होखारदोंमोन जब्राखौ सोखारदोंमोन बेमारिखौ फाहामदोंमोन नोंनि मुङै गाहाम रादाबखौ फोसावबायदोंमोन अब्लाबो बेयाव बुंदों दि इसोरा आङो नोंखौ सिनाया इनाय खालामग्राफोर नोंसोरो आंनिफ्राय गोजान जा होननानै बेयावहाय बुंदोंमोन। मानि थाखाय बुंदोंमोन मानि थाखाय बिसोरो सोरगो रायजोआव हाबनो मोनाखै मानो होखारखो रिजोना जाहैबाय बेनो जिउजों दैदेनजायैनि थाखाय गोथार जिउनि बोलोजों गोथार जिउनि हेफाजाबजों खामानि मावैनि थाखाय इसोरनि बोसोनखौ मानियैनि थाखाय इसोरनि बोसोन बायदि थाबायनि थाखाय इसोरनि जिउआसो होननानै बुंदों बेवहाय इसोरनि जिउआसो जाहैबाय बिसाफोर होननानै साखि होयो होननानै बुंदों। जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजायो बिसोरसो इसोरनि बिसाज्लाफोर होननानै बुंदों। इसोरा साफ्रामखौबो लिंहरदों सासे राजाया बिदिनो गोबां मानसिखौहाय लिंहरदोंमोन बसनि सोमोन्दै जिथुनिखि बेवहाय मोनसे उदाहरन होनाय दंमोन साफ्रामखौबो लिंहरदोंमोन नाथाय बेवहाय सायख'जानाया इसेल' होननानै बुंदों। गोबाङानो खोनासङाखै गोबाङानो लायाखै गोबाङानो जाहैबाय राजानि सान्थ्रिफोरखौ बुथारदों सिथारदों बिदिनो बेवहाय जाहैबाय मोनसे फिदिंनाय बाथ्रा दंमोन। स' बेबायदिनो जायो दि इसोरा दिनै गोबांखौ लिंहरदों गोबांखौ खावलायदों नाथाय दिनै मानो इसेल'आ सायख'जाखो मानो दिनै इसेल'आ दिनै बेवहाय एक्सेप्ट खालामजाखो नाजावजाखो लिंहरनायाथ' गोबांखौ लिंहरदोंमोन नाथाय नाजावनाया जाहैबाय सायख'नाया जाहैबाय इसेल'खौ मानोना बेयाव जाहैबाय जिउजों जाया दैदेनदों बेखौसो होननानै बुंदों। जिउजों दैदेनजानाय साफ्रामबो बिसोरसो जाहैबाय इसोरनि बिसाज्ला आरो बिसाजोफोर होननानै मुंख'जागोन। नाथाय जायफोरा इसोरनि जिउजों दिनै दैदेनजायाखै गोथार जिउजों दिनै दैदेनजायाखै गोथार जिउनि हेफाजाबजों दिनै जायफोरा खामानि मावाखै बिसोरो गासिबो नंबां जाबां हलाय थांगोन हब्रा हजिख्राव जेसेखि इसोरनि बोसोनखौ गाहाम रादाबखौनो फोसावा मानो जेसेखि गिदिर गिदिर सोमोनांथावखौनो मावा मानो हिलिंखौनो खालामा मानो नाथाय बुंदों बै समावहाय होखारगोन इगनर खालामनाय जागोन नोरोगाव होखार हरनाय जागोन। रिजोना जाहैबाय बेनो गोथार जिउआसो जाहैबाय साखि होयो नोंदि इसोरनि बिसाज्ला नाथाय नोंहानो जुदि एडभकेट गैयाब्ला जायफ्रानोखि कर्टआव थांबाय बिसोर साफ्रामबो मिथिगौ दि सासे उखिलखौ हमनो गोनां जायो बे उखिलानो जाहैबाय गेजेरनि जानानै बियो जाहैबाय बै सासे मानसिजों जायानोखि जाज खालामोना बेजोंहाय जाहैबाय रायज्लायो रायख'नानै होयो बुंनानै होयो। स' गोथार जिउआबो जाहैबाय बेनो जाहैबाय साखि होगोन होननानै बुंदों। डेट मिन्स बे जाहैबाय सासे एडभकेट एबा गेजेरनि मानसि बायदि बेनो जाहैबाय नोंखौ बुंगोन दि औ बेनो नोंनि बिसाज्ला औ बेनो नोंनि हामजा जानाय बिसा बियो नोंनि लागै बियो बिदि मावदोंमोन बिदि खालामदोंमोन बे जाहैबाय मोनफ्रोमखौबो बे जाहैबाय साखि होगोन। बिनिखायनो बुंदों जाहैबाय अ इसोर होनग्रा साफ्रामबो सोरगोनि रायजोआवहाय हाबनो मोननाय नङा।
साफ्रोमबो ख्रिस्टियाना दि सोरगोआव थांगोन बे नङा ख्रिस्टियानानो गासिबो जुदि सोरगोआव थाङोमोनब्ला गिर्जायाव हाबग्रा साफ्रोमबो सोरगोआव थाङोमोनब्ला सिखाव दाखयत खावग्रा साफ्रोमबो थांगौमोन गुन्दा दाखयत खालामग्रा साफ्रोमबो जाहैबाय सोरगोआव थांगौमोन बासायजानायखौ मोनगौमोन गोनांथियानो गैयामोन दि बेयाव नोङो गिर्जायाव फैनो बेयाव नोङो फोथायनो थाखाय नाथाय रिजोना जाहैबाय बेनो थिग नों ख्रिस्टियान जाबानो सोरगो रायजोआव थाङा दिनै बेसो नोङो इसोरनि जिउजों दैदेनजादों ना दैदेनजायाखै मानोना मोजां गाज्रिखौ फोरोंग्राया जाहैबाय मिथिहोग्राया जाहैबाय बुजिहोग्राया जाहैबाय बिजिरहोग्राया जाहैबाय बे इसोरनि जिउआसो ना बे गोथार जिउआसो जेखौनोखि जोङो दाखालि बावै नायदोंमोन इसोरनि जिउआ फोरोङाब्ला मिथिहोआब्ला रावबो बेखौ मिथिनो मोना होनदों मिथिनो हाया बुजिनायानो नङा बिसोरनि थाखाय जाहैबाय बियो मा होनदों उदायथारिसो होननानै बुंदों आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खरफोरा दिनै जोंनि मण्डलिफोरा गोदाव सोराव जानाया मानोना दिनै इसोरनि जिउजों दैदेनजानाय गैया जायनि जाहोनाव सिरियासनेस गैया इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव थांनांगौ फैनांगौ इसोरनि बाथ्राखौ बुंदों गाहाम रादाबखौ फोसावदों नाथाय फारसेखै मोदोमनि लुबैनायानो खाराखै जेब्लायबो गुबुनखौ नुयोब्ला गुबुनखौ नायोब्ला गाज्रि नोजोरजों नायनाय माबा मोनसे लुबैनाय माबा मोनसे हास्थायनाय जायनि जाहोनाव बेनो जिउजों दैदेनजायाब्ला बेनो प्रब्लेम जायो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर दिनै जों बुजिनायानो नङा जोंनि न'खरा मा जालांदों जेब्ला जोङो जिउजों दैदेनजानाय नङा मानोना बेसो फोरोंगोन नालाय नोंखौ माबे समाव मा मावनांगौ माबे समाव मा खालामनांगौ बेसो नोंखौ थिनगोन बेसो नोंनो खिन्थागोन डाइरेक्सनखौ जाहैबाय बेसो नोंनि गोसोआव बाथ्रा बुंबाय थागोन आरो जायनि जाहोनाव जाहैबाय दिनै हान्थिनो थाखाय गोब्राब मोनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर जायनि जाहोनाव जाहैबाय हान्थिनो गोब्राब मोनो बे इसोरनि जिउजों दैदेनजायाब्ला आरो मा जाबावगोन लाइफआ जिंगासिनाय फैयो सिन्थानाय फैयो मा खालामबावगोन माब्रै हान्थिबावगोन माब्रै सोलिबावगोन नाथाय जेब्ला नोङो इसोरनि जिउजों दैदेनजागोन ना बे जेब्लायबो नोंनि गोसोआव बाथ्रा बुंगोन हे नोङो बिदि खालाम नोंनि गोसोआव नोंनो माखासे गोजोननाय रंजानायनि बाथ्राफोरखौ लाबोबाय थागोन बिदि खालामोब्ला बिदि फैगोन बिदि मावोब्ला बिदि जागोन जेब्लायबो नोंखौ कारेक्सन खालामगोन डाइरेक्सनखौ होबाय थागोन दिनै गोबां मानसिफ्रा पाप मावनानैबो गोरोन्थिखौ गले गले मावनानैबो मानो सिरि थानो हायो गिर्जायाव एकदमबारे मिनि खुसि आरामै मानो थाहैनो हायो जेबो पाप सिखार खालामालासिनो इसोरनियाव गावखौहाय गथायालासिनो निमाहा बियालासिनो रिजोना बेनो बे मानसिया इसोरनि जिउजों दैदेनजायाखै नाथाय जायहा इसोरनि जिउजों दैदेनजायो बिनि गोसोआव जाहैबाय बाथ्रा बुंबाय थायो बुंदों बियो थानो हाया निमाहा बियाब्ला बियो थानो हाया इसोरनि प्रेजेन्सआव मानोना बेयाव गाज्रियानो गैया बेयाव जाहैबाय पापखौ मुगैनायसो थायो देट्स वाइ बे मानसिया जाहैबाय जेब्लायबो बे सिखार खालामनानै लागोन दे आङो बेबायदि मावफ्लांबाय आंखौ निमाहा खालामदो दे पास्टर आङो बिदि खालामदोंमोन बिदि जादोंमोन आंनि लाइफआव आंखौ बिदि आर'ज खालामनानै हो बे जेब्लायबो जाहैबाय गावखौ गावनि मावनायखौ बे जाहैबाय बुंथिगोन रायथिगोन निमाहा बिगोन मानि थाखाय इसोरनि जिउआ बिनियाव बाथ्रा बुंबाय थानायनि थाखाय नाथाय फ्राय मानसिफोरा मानो दिनै नांलाय खमलायै दिनै गिर्जायाव हाबगासिनो दङ सिरि सिरि मानो थानो हादों गावजों गाव गुरै जाज्लायालासिनो बोसोना बुंदों नोङो फास्टिं थानायनि सिगां उदै बासिनायनि सिगां सोरजोंबा जुदि नोंहा गंलायनांगौ दंबा मिलायनांगौ दंबा नोङो मिलायहै गोरोबहैग्रो बिनि उनावसो नोङो उदै बासि फास्टिं था नाथाय उइदाउट दिनै मिलायालासिनो उदै बासिहैदों गावजों गाव निमाहा गैयालासिनो गुरै जाज्लायालासिनो गंलायालासिनो दिनै फास्टिं थादों जेबो बेनिफिट गैया बिदियाव ना बोर मोनगोन ना इसोरनि आशीर्बाद फैगोन ना इसोरजों अनखांजागोन जेब्ला इसोरनि जिउ गैया इसोरनि जिउजों दैदेनजाया मानसिनि लाइफआ बेबायदि जायो मिथिगौ ना मानसिनि जिबना मानसिनि न'खरा दिनै जोंनि हान्थिनाया बेबायदि जायो ना जोंहा बासायजानायानो दङ ना जोंहा गोजोन रायजोआनो दङ थैनायनि उनावबो ना दिनै जोङो थांनानै थानायावनो माबा मोनसे गोजोननाय सान्थिखौ जोङो मोनगोन माबा मोनसे गोजोन न'खरखौनो दिनै जोङो दानो हागोन नामा ख्रिस्टियान लाइफआव ख्रिस्टियान न'खर खुंनायाव जाहैबाय उइदाउट हलि स्पिरिट गोथार जिउ गैयाब्ला जेबो गैया दिनै मानोना इसोरा बुंखादोंना जिसुआ जेब्लानिखि सोरगोनि फारसे थांदोंमोन जिसुआ बुंखादोंमोन बे समाव नोंसोरनो हेफाजाब होग्रा गोथार जिउखौ आङो नोंसोरनो हरगोन होननानै स' बे बाथ्राखौ जाहैबाय आङो सिगाङाव आङो स्टार्टिङावनो बुंनांगौमोन नाथाय बिनि उनावसो बेफोर बाथ्राखौ आं दा जि बुंदों बेखौ आङो बुंनांगौमोन नाथाय एसे उल्था जानाय बायदि आङो मोनदों स' अन्नानै गाज्रि मोननो नाङा फैगासिनो थानाय समाव आङो बैनि बागै जाहैबाय आङो बुंगोन लाबोगोन आरो गोबां बेफोरबायदिनो बिसयफोर दंबावो बाथ्राफोर दंबावो दिनै जोंनि न'खरफोराव मानो बोरफोर गैया बिनि बागैबो जोङो दाख्लै नायदोंमोन दि इसोरनिफ्राय फैनाय बोरखौबो जाहैबाय बे गोथार जिउआसो नाजावनानै होयो होननानै बुंदोंमोन
दिनै जोंनि लाइफआव खृष्टियान जिउ खुंनायाव गोबां सोलोंनो दंबावो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बुंनो थाङोब्ला दिनै जोंहा बेसिक्सफोरानो दाबो जोबाखै जोङो दा हारा अरनो हानाय खृष्टियान जानांगौमोन दिनै गोबां बर' खृष्टियानफोर दङना दिनै हारा अरनो हानाय खृष्टियान जानांगौमोन नाथाय दाबो गाइखेर लोंनाय खृष्टियानावनो दङ दिनै जोङो इसोरनि बिसय गोथार जिउनि बागै गोबां मिथिनाय गोबां दिनै जोङो शेयार खालामनो हानाय दांबानो आर'ज खालामनानै जोङो सोखाहोनो हानाय इसोरनि जिउखौ मोनदांहोनो हानाय इसोरनि उपस्थिति प्रेजेन्सआव लाबोनो हानाय बेबायदि सेंग्रा सिख्ला बेबायदि न'खरफोर बेबायदि व्यक्तिफोर जानो नांगौमोन नाथाय दिनै जोंसो उनफिननानै दङ मानि थाखाय माने दिनै गोबां बड'लेण्डनिफ्राय गोबां बर'फोरा दिनै अबेबा पान्जाबावनो अबेबा गुबुन बिदेशावनो अबेबानो आर'ज खालामजानो थाबाय बायदों रिजोना मा दिनै मा जोंनियाव बेयाव इसोरनि दासफोर गैया नामा आर'ज खालामनो थाखाय मा दिनै जोंनियावहाय इसोरनि मानसिफोर गैया नामा पास्टर इभान्जेलिस्ट मिशनारिसफोर गैया नामा रिजोना मा दिनै मानो दिनै जोंनि गोबां बर'फोरा गुबुन देशाव अबेबा पान्जाबावनो सोरबा मानसिजों अबेबा बिदेशावनो मानो आर'ज खालामजाहैबायदों मानो दैफोर हैनानै बायनानै लाबोबायदों 300 थाखा 1600 थाखा होनानै रिजोना मा दिनै मा जोंनि बड'लेण्डआव दासिमबो बेबायदि आर'ज खालामग्रा मानसि गैया नामा दासिमबो मा जोंनि बड'लेण्डआव बेबायदि मानसिफोर गैया नामा हिलिं खालामनो हानाय दासिमबो मा जोंनि बड'लेण्डआव बेबायदि मानसिफोर गैया नामा बेबायदि फोथायारि बेबायदि इसोरनि दासफोर गैया नामा जायनोखि सोमोनांथावखौ मावनो हानाय मानो दिनै जोंनि बर' खृष्टियानफोरा बर' ख्रिस्ट' सिबियारिफोरा गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थांनो गोनां जादों रिजोना मा दिनै सानदों नामा दिनै मालाबा जोंनि लिडार्सफोर जोंनि दैदेनगिरिफोरा गोबां गिदिर गिदिर एसोसिएशनफोरखौलाय सालायदों गोबां गिदिर गिदिर दिनै मण्डलिफोर फसंदों गोबां दिनै गिदिर गिदिर सभाफोर खुंदों नाथाय मा दिनै इसोरनि जिउनि हाबाफारिखौ बे फोथायारिफोरा नुनो मोनदों ने मा दिनै इसोरनि सोमोनांथावनि बिसय बिसोरो मिथिदों ने मा दिनै इसोरनि सोखा जानायखौ बिसोरो मोनदों ने मा दिनै लाब जादों बिसोरो प्रग्रामसफोराव थांनानै माबायदि जिउआव सख' जानायखौ माबायदि जिउआव सोलायनायखौ बिसोरो मोनबोदों बिनिफ्राय रावबो जेबोआनो गैया दिनै जास्ट अनलि थांदों फैदों प्रग्राम जादों नालाय सभायाथ' गिदिर गिदिर प्रग्रामाथ' गिदिर गिदिर ना हिलिं दङ ना सोमोनांथावानो दङ ना सोखा जानायानो दङ जेबो गैया दिनै जिउनि फारसे खख्ला जेबो गैया खंख्ला जानानै दङ जास्ट अनलि नामनिल' खृष्टान हेन्ड पाम्प खृष्टियान जायखौनोखि बुङो गुबुन सासेया दंखल सेरनानै होबाल' दै लोंग्रा गावथ' जेबो मावनोनो हाला जायनि जाहोनाव दिनै जोंनि बे बड'लेण्डनिफ्राय गोबां ख्रिस्ट' सिबियारिफोरा गोबां दिनै बर' खृष्टियानफोरा गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव थाङो मानो दासिमबो जिउआव सिरि मोनाखै जोंनि पास्टरफोर लिडारफोर गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै खृष्टियान नाथाय दासिमबो जिउआव जेबो सोलायनाय गैया दासिमबो सोमोनांथावखौनो नुवाखै जिउआव दासिमबो सोमोनांथाव हाबाफारियानो जिउआव जायाखै मा दिनै नों गुबुननि थाखाय मावगोन बेबायदिब्ला माबायदि आर'ज खालामगोन दिनै नों गावनो दिनै आर'ज खालामदों आर'ज खालामजानानै नोंनो आर'जनि दिनै फिनखौ मोनाखैब्ला सासे लिडार जानानै पास्टर जानानै गोथार जुनि हेफाजाबानो दिनै नोंनियाव गैयाब्ला मा दिनै नों मण्डलिनि फोथायारिनि थाखाय आर'ज खालामगोन मा सोमोनांथावखौ मावगोन नों बिसोरनि थाखाय माबायदि इसोरनि जिउजों इसोरनि प्रेजेन्सखौ नोङो मोनदांहोगोन बेबायदिब्ला नोंनि मण्डलिया दिनै जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोरा मानो उनफिनलांदों रिजोना जाहैबाय बेनो जोंनि पास्टरफोरा जोंनि लिडारफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै जिउजों थाबायाखै ना बिसोरखौ दांनानैनो आर'ज खालामहैदों ना बिसोरनि न'खरावनो थांनानै माबा मोनसे उत्साह हैदों ना माबा मोनसे जिउनि बिसय जिउनि बेलायाव बुंदों ना फोथायनायावनो उत्साह होदों देवबार समाव प्रिचिं होबाय लेक्चार होबाय बास बेनो सप्तासे ओरैनो जिरायबाय थाबाय देवबारा फैलायबाय खनसे बाइबेला नायलायबाय बेयाव गसंहैबाय बुंबाय बिनि उनाव सिंस' ना जिउआव गावजों इसोरजों सोमोन्दो दं ना आर'ज दं ना फास्टिं दं ना गोथार जिउनि हेफाजाबजों हाबाफारि मावदों मण्डलियाव दिनै जोंहा सोमोनांथावनि सायाव सोमोनांथाव जानांगौमोन दे बेमार आजार जायोबा अजा थाबिस नङा माबा मुलि डक्टर नङा बेफोरावल' सोनारनो नाङा नोंनि थाखाय जाहैबाय नोंखौ सोखानो थाखायनोथ' जिसुआ गाराय बेन बेन जानानै बुजानानै खालबारि क्रुसाव गावनि जिउखौ बावदों नोंखौ धोनि नोंखौ माहाजोन खालामनो थाखायनोथ' गाव लांथिया जादों बे जियाथ' जास्ट अनलि देखायनो थाखायल'सो बै समाव जाहैबाय लांथियासोमोन जेबो जि गैयामोन बे समाव दिनै मा जालांखो
जोंनि मण्डलिफोराथ' गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै जाहैबाय ख्रिस्टियान दिनै गिर्जा खालामबोगासिनो गिर्जा खुंबोगासिनो नाथाय दिनै जोंनि मण्डलिफोराव जेबो हिलिं गैया जेबो सोखाजानाय गैया जेबो सोमोनांथाव गैया जास्ट अनलि नमिनेल ख्रिस्टियान दासिमबो जिउनि बेलायाव जिउनि बिसयखौनो मिथियाखै दासिमबो सोखाजानायनि बेलायाव सोखाजानाया माबायदि फैयो माबायदि सोखाजानायखौ मोनो बेखौनो मिथिया बोरा माबायदि फैयो बेखौनो मिथिया गोथार जिउआ मा बेखौनो मिथिया जायनि जाहोनाव गोथार जिउखौ मिथिनो थाखायनो थाथा होयोना ओरैनोथ' बहा थाथा होनो गोथार जिउखौ मिथिनो थाखायनो थाथा होयो बोसोनाथ' बुंदों जाया जिसुनि एगेन्स्ट बुंबाबो बेयो जाहैबाय निमाहा मोनगोन नाथाय जाया गोथार जिउनि एगेन्स्टआव बुंगोन बेनि लागै निमाहा गैया होननानै बुंदों नाथाय अब्लाबो गोथार जिउनि हाबाफारिखौ दिनै थाथा होयो रिजोना जाहैबाय बेनो मानोना दासिमबो मिथियाखै गिदिर गिदिर स्कलारफोर जाबालाय मा जानो गिदिर गिदिर PhD फरायमालाय मा जानो आं दाख्लैबो बुंदोंमोन ना जिउजों जुदि नों दैदेन जायाब्ला जिउजों जुदि नोङो थाबायाब्ला मा इसोरनि हाबाफारि मावनो सानदों माबायदि फोथायहोगोन माबायदि इसोरनि सोमोनांथावखौ दिन्थिगोन माबायदि इसोरनि महिमाया नुजागोन दिनै नोंसोरनो जुदि एना एनि रायखोमालायनानै गावजों गाव नांलाय खमलाय जानानै जुदि गिर्जायाव सिरि हाबनानै थाहैनो हायोब्ला नोंसोरनो जुदि एना एनि जानायलानै गिर्जायावनो थांलायलायोबा मा इसोर गिग्रा नोंसोरो मा इसोरखौ फोथायग्रा नोंसोरो आरो प्रब्लेमा जादों गावजों गाव गंलायनांगौ गावजों गाव नांलायनानै गिर्जायावनो थांला सोरबा सासेया मा बेलाय बोसोनाथ' बेखौ थिनाखै बोसोनाथ' बेखौसो बुंदों नोंसोरो गावजों गाव गंलाय खौसे जाज्लाय अनज्लाय नाथाय मा दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरना डेट मिन्स नों दासिमबो जाहैबाय गाइखेर लोंनाय ख्रिस्टियानावनो दं नों हारा अरनो हानाय जायाखै दासिमबो नों बुजियाखैनो दासिमबो नों बुजिया इसोरा सोर इसोरा मा मावनो हायो मा मावनो हाया आरे बोसोना बुंदों जाया नोंनि देहाखौल' संहार खालामनो हायोना बेखौ दागि नाथाय जाया नोंनि देहाजों लोगोसे नोंनि जिउखौबो बे अराव गारसननानै संहार खालामनो हायो बे इसोरखौ गि बेसेबां बोलो गोरा जागोन अब्ला साननानै नाय मोदायाबो बिनि सेराव गङोब्ला मा सानदों दिनै नों इसोरखौ माबायदि नंदों दिनै नों इसोरखौ इमान लाइटलि लायोना इजि साज्रां इसोरा जेन जेबोखौनो मावनो हाया आरो नुगासिनो इसोरा नोंखौ नों माबायदि मावदों माबायदि थाबायदों नों जिउजों दैदेनजादोंना जिउजों दैदेनजायाखै आरो बेसो साखि होगोन होननानै बुंखादों दे बोसोनाव गोसोआव लाबानो जाहैबाय बै समाव बे जिउआसो नोंखौ इसोरनि बिसाज्ला होननानै साखि होगोन होननानै बुंदों जायनि जाहोनाव साफ्रोमबो सोमोनांथाव मावग्रायानो दि सोरगोआव थांगोन एबा साफ्रोमबो ख्रिस्टियानानो दि इसोरनि बिसा जागोन सोरगोआव हाबनो मोनगोन बे नङा जाया जिउजों दैदेनजादों जाया जिउनि बायदि थाबायदों इसोरनि बुंनाय बायदि थाबायदों बेल'सो स' फैगासिनो थानाय भिडिअ'आवहाय आरो लोगो मोनज्लायबावगोन आरोबाव जोङो सावरायलायबावगोन आरोबाव जोङो गावजों गाव थुलुंगा होज्लायबावगोन स' मे गड ब्लेस इउ इसोर साफ्रोमखौ बोरथों आरो जाय मानिखौ नाजावगोन जाय मानिखौ अननानै निमाहा खालामगोन गोबां बेफोरबायदि सोंखारिनायबो जाबाय अननानै गाज्रि मोननो नाङा मानोना आं जेखौनोखि नुदोंना आं बेखौसो बुंदों गोबाङानो जाहैबाय जोंनि बे बड'लेण्डनिफ्राय गोबाङानो बेलेग जायगायावहाय बेलेग बिदेशआवहाय बेलेग स्टेटआवहाय जाहैबाय आर'ज खालामजानो थाङो दै आर'ज खालामजाहैयो दैखौ आर'ज खालामनो होयो फैसा थाखा गारनानै बिसोरनो होयो आरो जोंनि बड'लेण्डआव मा बेबायदि इसोरनि दासफोर गैया नामा बेबायदि लिडार्सफोर गैयामोन नामा मा दासिमबो बेबायदि सोमोनांथावखौ मावनो हाग्रा रावबो गैया नामा मा दासिमबो बेबायदि आर'ज खालामनानै इसोरनि बोसोनजों इसोरनि रावजों सोखानो हानाय रावबोआनो गैया नामा मानोना बेबायदि गोबां जायगायाव थांदों नालाय स' आं बिनि थाखायसो जाहैबाय बुंदों जाहाथे जोंनि बड'लेण्डआबो जोंनि बर' हारियाबो बिनि फारसे जांख्रिखाङो सिरि मोनो बे गुबुनाव नङा नाथाय जोंनियावबो जाहैबाय गुबुना फैयो बेबायदिसो जानो नांगौमोन नाथाय आं बेबायदि नुनो मोनाखै गुबुननिफ्राय फैनानै बिदि जाफैनाय गुबुननिफ्राय फैनानै बिदि आर'ज खालामजाफैनाय स' फै जोङो जांख्रिखांनि सिरि मोननि दिनै आं सासे फोथायारि जानानै आं बहा दं दिनै आं सासे दैदेनगिरि लिडार फास्टर जानानै आं बहा दङ आं मा मावगासिनो आं मा खालामगासिनो आंनि मावनांगौआ मामोन आंनि मण्डलिनि अबस्थाया मा जालांगासिनो दङ जोङो सिरिमोननि एसे थट फैनि बेनिखायनो जाहैबाय आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों स' इसोर साफ्रोमखौ बोर होथों दे अनजाग्राफोर फैगासिनो थानाय समाव आरोबाव जोङो सोलोंबावगोन स' मे गड ब्लेस इउ आमेन